बे माने ब्रैथि थामथि जखनथाय बेहाय आलासि महरै बाहागो लाबाय आरो मा मेसेज होगोन रायजोफोरनि थाखाय? दिनै उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय गोख्रों मोनसे दखरा खाग्राबारि आनसलिक एबसु दिनै बिथांमोना थान्दै जखनथाय खुंफुंदों बिनिनो गेवलां मेल बाहागो लाफैदों बाहागो लाफैनानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों जथेस्थ' रायजो राजाफोरनि बेवहाय अनसायनाय बाहागो लानाय बेवहाय नुनो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों दा बेनि थाखाय आङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं साबायखर होदों बानजाय आफादखौ आं साबायखर होदों आरो गासै रायजो राजाफोरखौबो आङो साबायखर होदों जे दिनैबो बिथांमोना माने जाथिनि मोनसे सान्थौ आरो सानस्रि आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेनाखि खामानि मावबाय थादों बेखौ माने थुलुंगा होनो थाखाय लोब लोबै फैदों आङो बिनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों दिनै फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बर' माहारियारि बाद बेखौ सिगाङाव दोननानै हारियाव नुजानाय जिखिनि जेंना जेंगोना बेखौ बोस्रांनो थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन आरो आं बेखौ खावलायगोन जेरावखि थाया मानो साफ्रोमबो बर' फिसाफोरा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि आरो बर' माहारियारि बाद बेखौ सिगाङाव दोननानै बर'खौ गेरेमसा हारि गायसननांगौनि थाखाय जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेनाखि मोनसे थांखि होलांदों बा जे सिमां नुलांदों बेखौ मोगथां महर मोननो थाखाय जोङो खामानि मावलांनांगोन आङो बेखौ दिनै बे जथुम्मानि गेजेरजों आङो खावलायहरो नुजायो जोंनि गेजेराव माखासे सम सम माखासे जेंनाफोर माखासे चेलेन्जेसफोरा फैयो आरो बे चेलेन्जेसफोरखौ जों अभारकाम खालामनांगोन थांनाय समफोरावबो गोबां चेलेन्जेस बा गोबां क्राइसिस गोबां बेबायदि प्रब्लेम्सफोरखौ जों अभारकाम खालामबोबाय आरो बेबायदिनो दिनै जोङो जिर'निफ्राय फैयै फैनानै बिसिम जोङो सौफैबाय आरो गोलाव लामा हान्थिलांनांगौ जिहेथु दङ गोबां जेंनाबो जोङो मोगा मोगि जागोन आरो मोनफ्रोमबो जेंनाखौ जोङो सौसिलांगोन जेरैखि जाया जिहेतु जों नुबाय थारमाने दिल्ली दिसपुर माने गले गले माने आबसुआ थांगासिनो दङ बे 125 नि जितु एमेन्डमेन्ट बियो मा जागोन गोबां रायजोफोरा नेनानै दङ बे 125 आमेन्डमेन्ट माने सिक्सिडुल माने जिखि कनस्टिटिउसन जे आमेन्डमेन्ट बेखौ माने 2019आवनो रायजोसभायाव बेयो मोनसे टेबोल खालामनाय बे माने आमेन्डमेन्टनि गेजेरजों जेनाखि सिक्सिडुलफोरखौ मर पावार खालामनायनि जेनाखि मोनसे बाथ्रा जेनाखि मोनसे स्टेप बियो भारत सरकारनिनोमोन दा बेवहायनो बिटिआरआ 2020आव जानाय बियो मोनसे गोजोन गोरोबथा आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो बे 125 आमेन्डमेन्टनि गेजेरजोंनो 20 आर्टिकेलखौ आमेन्ड खालामनायनि गेजेरजों बिटिआर बा बिटिसिखौ मर पावार खालामनाय बेखौ माने मर डिपार्टमेन्ट बेवहाय इनक्लुजन खालामनाय बा बेखौ माने समस्ति आरो बारायनाय बा गुबुन गुबुन माने माखासे मावनो गोनां खामानिखौ खालामनाय बेखौ मावनो थाखाय जोंबो नाजाबाय थादों आरो भारत सरकारा बेखौ मोनफ्रोमबो माने सेसनाव बा मोनफ्रोमबो बाजेट सेसनाव मोनफ्रोमबो पार्लामेन्टआव बेखौ लाबोनायनि जोंनो खोथा होबोनाय बायदि जोंबो मोनसे आसाखौनो थिनानै जों फैबाय थादोंमोन नैबे सोलिबाय थानाय जेनाखि मोनसे पार्लामेन्ट बेवबो फैनो गोनांमोन बेनि थाखायनो जोङो दाखालि दिल्लीयाव थांनानै बिनि स्टेटासखौ जोङो मोनसे खबर लाहैबावनाय जादोंमोन नाथाय जों नुबाय जे दासिमबो भारत सरकारा बेखौ फिन माने लाबोफिनाखै बुंदों बिथांमोना जे बाजेट सेसनाव लाबोनायनि खोथा फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां दा बेखौनो जोङो बुंनो नागिरदों जे भारत सरकारा जुदि 125 आमेन्डखौ लाबोनायाव जुदि माबाफोर मोनसे आख' फाख' जुदि जाबायब्ला बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे बिथांमोना आलादायै सुखियायै माने जे जोंनि जायनाखि बिटिआर गोजोन गोरोबथा बेखौ एक्सक्लुसिभलि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेखौ जोङो भारत सरकारखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो नारसिनगोन आं बेखिनि बाथ्राखौनो बुङो